थांनाय 29/11/2025 अक्ट'आव जोंखौ गुथि बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट हारिमु आफादनि खुंफुंनो थाखाय मोनसे बानजाय आफाद दानानै होदोंमोन आरो बे बानजाय आफादा थांखि बायदियै जोङो 5, 6, 7 फेब्रुवारियाव जानो गोनांमोन बे कनफारेन्सआ। नाथाय मोनसे एंगारहायै जाहोननि थाखाय जोङो बेखौ फासयनो गोनां जाहैबाय। बे जाहोना जाहैबाय गाबोननिफ्राय अर्थात 5, 6, 7 अक्ट'आव दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरारि जथुम्मा दङ। बेवहाय माखासे हारिमु आफादनि सेंग्रा सिख्ला मोसाग्राफोरा बेवहाय बाहागो लाहैगोन। बेनिखायनो जों बेखौ बिनि माबाखौ लानानै जोङो फासयनो गोनां जादों। आरो नैथि जाहोनानो जाहैबाय उन्दै उन्दै गथ'फोर अर्थात मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि फरिखानि थाखाय जोङो बेखौ फासयनो गोनां जाहैदों। गोबां न'खरनि दिथागिरिफोरा जोंखौ खावलायनायलाय जों बे कनफारेन्सखौ फासयनो गोनां जाहैबाय। दा फासयनानै जोङो मार्च दाननि 17 आरो 18 अक्ट'आव लाहैनाय जाबाय। आरो बेवहाय जोङो गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय मिथिहोनाय जाबाय आरो बयखौबो बाहागो लागोन होननानै जों मिजिंथिनाय। खुलुमबाय, आं बिश्वनाथ जिल्ला बर' हारिमु आफादनि आफादगिरि जानानै फंनैसो बुंनो सानबाय। नोंगौ 29, 11, 25 अक्ट'खालि जोङो गुथि बोसोरसालिया जथुम्मा बिश्वनाथ जिल्ला हारिमु आफाद जों बिनि आरसि कमिटि एबा बानजाय आफाद दानानै होनाय जादोंमोन। आरो दुखु गोनां जाबाय, माने जोङो बे जारिमिनारि जों बागुरुम्बा मोसाहैनायाव बावबो जोंहा टाइमा एसे थांबाय। जों माखासे खामानिखौ मावनो सम मोनासै। आरो लोगोसे जोङो 5, 6, 7 फेब्रुवारि लादोंमोन अक्ट'खौ। खिन्थु 5, 6, 7आव जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादनि माने बोसोरसालिया जथुम्मा दङ। दा बिनि थाखाय बेजों जोंहा थारिखआ एखे गोलैबाय। आरो लोगोसे हायार सेकेन्डारि आरो मेट्रिकनि 10 अक्ट'निफ्राय जानो गोनां, बिनि थाखायनो जों फासयनांगौ गोनां जाबाय। बिनिखायनो दा जों सावरायनानै मार्च दाननि 17 आरो 18 अक्ट'आव लानाय जाबाय। दा बै सानखालि बयखौबो गाजा गोमजायै बिश्वनाथ जिल्ला हारिमु आफादनि गुथि बोसोरसालि जथुम्माखौ गाजा गोमजायै जाफुंहोनो थाखाय आङो बयखौबो नुजाफैगोन होननानै खावलायनाय जाबाय। बे बोसोरारि जथुम्माखौ खुंफुंनो थाखाय थाम थिम खालामनाय जादों। बिश्वनाथ जिल्ला हारिमु आफादनि गाहाय मावख' आलुपारा एमइ स्कुलनि गोजाम एमइ स्कुलनि लांगोनायाव। दा बेहाय बयखौबो गाजा गोमजायै फैनानै एनुवेल कनफारेन्सखौ जाफुंसार होनो थाखाय आं गुरैयै खावलायनाय थाबाय।